ओइ मादै मानसिफ्रालाय न'आव दंना गैया जाखोब्रा मादै हा बहा थांजोबखोब्रा फिसाजोखौसो ब्लद खावना लांखानोसै नामाब्रा हा माखौथो थैनोसै बायदि गाबज्रिखाव फैलायखो सान्दुं गोसाफ्राव हा मालाय मादै मा एफा खाब्रां होनब्ला सान्दुं गोसायाव बारा बुलियाम होनाङा मिथिबाय ना मादै नोङाब्ला गारमाफोरनि हागादैफ्रा रानथाबजोबगोन ना मादै दे मादै लाबोदोलाय जुमायफोरखौ होनोसैलाय बालन्दाफ्रा ग्रद ग्रदनो नोङा होमब्ला मोद्ला गैया आंनाव जौ गैया नोंसिनि थाखाय सिगांनि बाथिफोरखौ होग्रो अब्लासो मोनलोंगोन नोङाब्ला नोंसिनो आंनाव खामफ्लायबो गैया ओइ बारखो माथो गरमथार बुस्थुआलाय जागोन ना जाया जाखो खामानियालाय होननानै बिनिजों जायाब्ला हयले नोंखौसो मिथिगोनलै खामानिया जायाब्ला बोरमाखौ बोरै बिगुर खुयो बिदिसो उल्था खाखोना खुगोनलै बुंखाबाय हाब मा हाखु दाखुब्रा नोंलाय रना आं दं नैबे बारखो गोनाङाव खामानिया जायो जाम्बा बुरबक मा गोराब्रा मादै दिनै सिन्था खालामनांगौआनो गैया मादै मिथिबायना दिनै जाबखोसो लाबोखादों फैसाखौ आरो दाखालि बाखिखौबो होलांजोबगोन आरो मोनसे गोजोनथाव खौरांबो लाबोफाबावदोंसो आङो नोंनो आयु मा गोजोनथाव खौरांसो बेलाय दे अब्लालाय लायनि आं खिन्थु फैसाखौ दिनै होलांजोबाब्ला हाब मादै आंखौ फोथायला नामाब्रा होलांगोनलै मादै माखौथ' टेनसन लायो जेबो टेनसन लानाङा नैबे बारखो गोनाङाव आरो दिनै हाबसेल' नङा गोदोनासेखौनो गंबासो लाबोखा मिथिबायना जोंना नैबे सारा एसे दुखुआ दंथ' साला लासिं लोंफैना दे बाखि सोबाव फैसा गैयाबा मानो लोंफैयोसै दा नोंसिनि थाखायनो लासिं जानांबायना आङो औ जौ लोंनो फैसा गैयाब्ला मानोथो लोङो दा नोंनि थाखायनो जोंहासो लासिं जानांबाय नङाना ओमफ्राय बेनोसो दुगा खोथा बुंलायबावो जौ लोंनो फैसा गैयाब्ला आंनियाव आन्डारवेर सुनो थाहैदो नों बोरबक 20 थाखा होगोन दे आंबो सिन्था खालामनाङा दानो थाव होनानै खिबु सुग्रा आखाइजों बुजायफिनगोन आं नोंखौ साला फंसे जोगासिनो जोनानै बिमा बिफानि हाबा मोनजाहोफिनलै सालाखौ जाम्बा लरग' मोनखो माखो आंखौलाय नोंजों सैमा बादि बुंजानो बुजिदोङै गंगार जाथि साला जौ लोंनो फैदों स्रि लोंफाब्रा मा घन्टानि बखिलाबायनाय बेलाय माखौथो दावराव जालायखोब्रा नोंसोरलाय बिदिखायनो ओंखारफानो लाजिसैलां नोंसोरजों सैमाफ्रासो बिदि आसोला लाजिनाय मोनदों साला दासो दे लोंलायदो न' जागोन दे मादै ओइ आसोलफोर लोंलायदो दे एसे टेनसन जानायफ्रा थान्दा बरफफोर बायदि गुसु सुग्लायजोबथोंसै मादै हा नानियालाय बहा थांदोंनो गैया न'आवनो थाया गथ'आनो हनै लोगोफोरनावसो बेरायहैदोंलाय खोमा दे नोंसोरहा लोंलायथ' देब्रा बारखो रायथिना होद' गोसोफ्रा इउथु जाजोबलाय लांबाय एरैनोला दिनैनो लांफाखानोसै जायोब्ला ना मानो गान्दलाबाय अ नोंगौथ' आरो हाबाब रब्रा बिदि हाखु दाखु जायाना बुस्थुआ औ मादै ओइ ओजों फैथ' थाजा खौरांखौ बेखेवना होनोसै आं माबे मादै खोथाया जाहैबाय नैबे बिथां सारा नोंसोरहानि नानिखौ बिराद फसायबायनो ओंखायनो मादैया मा बुङो एसे नायलांखागौमोननो नानिखौ आयु खोथाया बिदिसो हा माथो मावो हौवायालाय हाजोनि बायदि गरिब न'खरनि फिसाजोखौ बिहामजो मानिगोन बे जेबो जिंगासिनांगौ गैयालै मादै मिथिबायना एख' टेनसन लानाङा मादै आरो मादैया मा मावोसो बुंबावो नोङो जों बायदिखौ 10 जन 20 जन खामानि मावग्रासो लायो बियो माने मादै एग्रे बेग्रे थाखा दंखायो बेनाव नों रासिल' जादो मादै बिदि चान्सखौ मोननाय नंला मादैया मिथिबायना ना गोरानाबो बिदै दैयोनो मादै खाफालाव दंब्ला दिनै नोंनाव दैसिगोन नों अखेल' जादो मादै ओइ बारखो बाराद्राय जाबायगोन खोमालै ओइ मोदला लाइनाव फैहांदों बुस्थुआ ओइ जाम्बा स्रोथालै खोनागोन स्रोथा
आं मा होनबावनो र' गथ'नाव सोंग्रोनि आं